Boroni diterima sama patung. 3 number lid. 3 number lid. Program abi sibir. Sibir. Borofra. Sijo. जों बाथौनि जों दायो बाथौ धोरोमनि सोमोन्दै एसे क्लास होगासिनो दङ जों एसे फोरोंगासिनो दङ बाथौ धोरोमनि सोमोन्दै जाहाथे गथ'फ्रा धोरोमनि सोमोन्दै आखा फाखा जानो हायो बर'फ्रा मा बिफांखौ सिबियो माखौ सिबियो सिजौ ini bisa मा बुङो दाउथु बिखा ओमफ्राय खामिया देलाय खैथा सानलाय देलाय खामिया जिदाइनथा मबे ना खामिखौसो खामि गाहायनिया खामि दलाया ओमफ्राय गाहायनिया मा बुजियो हाबा जानाय गथ' खांनाय ओमफ्राय नैबे संसार जानाय नैबे बोरायनाय नैबे थैनाय सिनाय दलाया मा नाम दंसैमोन Nyurai, Ujung Bray